बे समाव रायजोनि दैबानानि सायाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो सिगांदों। दैबानाया आसामाव गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन महर लागासिनो। रायजोआव दैबानाजों जिउ खहा जानायनि अनजिमाया बांदों आरो बांदों। थांनाय 24 घन्टायाव आरोबाव 3 सुबुंफोरा दैबानाजों जिउ खहा। रायजोआव दैबानाजों गासै 45 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। दासान्दि रायजोनि गं 28 जिल्लाफोरनि 11.34 लाख सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांदों। एसडिएमआ फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला 2 जुलाइआव तिनसुकियायाव 2 आरो धेमाजियाव 1 सुबुंनि जिउ खहा जायो। धुबुरी, बङाइगाव, हाइलाकान्दि, क'क्राझार, कामरुप, तामुलपुर, चिरां, मरिगाव, लखिमपुर, बिश्वनाथ, डिब्रुगढ़, करीमगंज, उदालगुरि, नगाव, हजाई, शनितपुर, गलाघाट, दरं, नलबारि, चराइदेव, जरहाट, गवालपारा, धेमाजि, माजुलि, तिनसुकिया जिल्लाफोरा गुबैयै दैबानाजों बुंफबदों। रायजोनि 11.34 लाख सुबुंफोरा दैबानाजों दासान्दि भुगिनांनानै दङ।